मोनसे गिदिर खौरां कलकातायाव गिख्रंथाव दुंहाव थासारि सोनाब बेंगलाव ममता सरकारनि बेरेखायै सोमावसारदों। थांनाय 9 आगस्तनि हरनि समाव आरजिकर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि गिख्रंथाव जाथाया हादर नाङैनो सोमावग्लुंहोदों आरो बे जाथायानो कलकाता नोगोरजों लोगोसे हादरनि गुबुन गुबुन जायगाफ्राव खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों। थारैनो बे समाव कलकातायाव दुंहाव थासारिया सोमजिखांदों जाय सासे सुबुंनि जिउ रैखा खालामग्रा आइजो डक्टरनि सायाव खास्रि बिस्रि हानजायारि जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन आरो बे जाथायानो हादर नाङैनो मोनसे गिख्रंथाव थासारि लाना फैदों जायनि जाहोनाव सोनाब बेंगलाव ममता सरकारनि बेरेखायै सोमावसारदों। दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमना गोख्रों साजा होनांगौनि थाखाय आरजिकर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि मोखाङाव गिदिर सोमावसारनायाव गिख्रंथाव हिंसायारि थासारि सोमजिखांदों जायनि जाहोनाव थासारिखौ सामलायनो थाखाय खुंथाया धारा 163 नि सिङाव होबथानो गोनां जादों। लोगोसे बे खोन्दोआ सिगाङाव CRPC नि सिङाव सेक्सन 144 मोन। नंगौ 18 आगस्तनिफ्राय फैगौ 7 सानसिम आरजिकर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव साबानि बांसिन सुबुंफ्रा ज' जानो मोननाय नङा। फैगौ 7 सानसिम नेमखान्थिफोरखौ मानिनो बिथोन होदों खुंथाया। थासारिखौ सामलायनो थाखाय खुंथाया बे थिरांथाखौ लादों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।